हेल' लोगोफोर मोनानि जाबायानो जेबो गैया लोगोफोर केसरिसो केसरि मोजां जाबाय दं लोगोफोर उपाय गैया ना बेदर जानो हानाय गोहो गैया मालायफोरा गथ'फोर जानाय होनदोंबा लोगोफोरनो जोंना केसरिसो दालि आलु डाइरेक्ट लगायना संखानाय लोगोफोर उपाय गैया ना बेदर जानो हानाय गोहो गैया लोगोफोर दिनै केसरि नालाय गोग्गोम जानानै लाखानोसै ना बेदर जानो हाखाया लोगोफोर